नैबे फाथो दंमोन आरोना फाथोखौ लोमबोजोब्बाय नै नोंथांमोना नायनो हागोन फारि फारि नोगोद गुसुखा दैयाबो नै लोगोफोर जोङो दायो थांगासिनो दङ गामियाव माने अखा हानानै दै लोमलाजोब्बाय आरोना नैबेयाव फर एग्जाम्पल एसे देखायबाय आरो ओरै थांबाय थागोन जोङो ओरै देखायलांबाय थागोन फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नै लोगोफोर दायो दैया नै देरबोगासिनो दं नोंथांमोना नायनो हागोन नै ओरै लोमफावबोगासिनो आरोना देरबोगासिनो दं लोमफावजोब्बाय ओरैबो ओरैबो नै लोगोफोर देरबोगासिनो दं दासो लोगोफोर फाथोखौ लोमबोजोब्बाय नै नोंथांमोना नायनो हागोन फारि दैयाबो दासो देरबोगासिनो दङ